मानोथो एसेबां देगु देगु सामलायनाय बायदि मेगन खालामनानै नायखो आंखौलाय गिलायलांबाय आं दासो गिदों हा दासो गिदों सिगांलाय मानोथो गिनो रोङाखै नों आंखौ सिगां गिनो रोंनायमोनब्ला दिनै बे अबस्था जायामोन मोनथिगौ नों सालि अलंबार जुमाय लोंदों नोङो मोनामसोदों बेबायदि खाथियाव फैथाबना रायलायनाङा आंजोंहाय मोनामसुआव हा हा मोनामसु मानो बुजिया नोङो आं हाया ओइ बैजात साला आंखौसो बुजिया होनबावदों नोङो बुजियै मुरखुआ नोंसो जौ लोङामोन आं थांख' जायामोन आं सिगारेट सोबामोन आं गुटखा जायामोन आं बिमल जायामोन आं दा आं गासैखौबो हजम खालामजोब्बाय नोंनि थाखैनो नों हिन्जावनि थाखैनो आं दिनै गासैखौबो हजम खालामजोब्बाय नोंखौ लायामोनब्ला आं दिनै बिदि जुदा जानांनाय नङामोन ना बिमा बिफानि न'आव थाबाय थानो मोनगौमोन आं सालि नोंखौ लानानै दिनै आं आइजों होखारजाबाय ओंखाम बोथिसेबो होजायासै आं जल्दि आंनो ओंखाम खुरनानै हो बोरमा बेदरजों नङाबा नोंखौ दामनोसै आं जुदा जानो होनबाय थादोंमोन ना मोनजाबाय मा होनदों नों बोरमा बेदरजों ओंखाम आं नोंनो खुरनानै होनांगौ मा बुंदों नोङो जावलिया जादों नामा खर'आ थिगैनो दङथ' औ थिगैनो दं जल्दि ओंखाम खुरहैदो नोंनि जुदा जानायनि न'खर गोदानाव ओंखाम जल्दि अलंबार माल माथा जेबोआनो गैया थुरसि लथा बबे ओंखाम संनांगौ आङो गैया ओंखाम सङाखै बबेखौ जानांगौ आं नाङा आंनो नाङा बे न' बां बे जुदा न'खरखौ नाङा आंनो नाङा न'खर जुदा खालामसेयावनो सेथि दिनावनो ओंखाम मोनजायाखै आं दायो बिमा बिफानि न'आव थानायबा नायै बेदरै डाइनिंआव जिराय मोनजागौमोन आं थै बेफोर सियारखौ मानो नांगौ जोख्लोबजोबगोन आं नै अलंबार हाय दाबुख्रुबहाय अलंबार मानो बुजिया जोंहा जेबो गैया बे सियार गंनैल'खा मानसि दुमसि फैबा बबेयाव जिरायनो होनांगौ आयौ हनै आंनियावसो नांलायलांसिगोन आयै बायजोबसिगोन सियारफोरा नै नोंखौबो आंखौलाय नों सियारसो सानखो ना माखो सियारखौ जोखोदाव आंखौबो जोनानै खारफा होदों दि आरो गंसे दंबावो होरो बबेयाव बिरलांथों आयौ अलंबार मा खालामजोबखो सियारफोरखौलाय बिमा बिफाखौ फुसिनो मोनाब्लालाय मा लेवरानो थांनानै थानांगौ संसाराव नाङा आं थांनानै थाया नाङा आंनो न'खर गोदान ओइ अलंबार जाबायसै दे अलंबार सना जाबायसै नै अलंबार दे आंनिनो गासिबो गोरोन्थि जोबसै दे आं मानिनानै लाबाय आंनि थाखायनो दिनै जोङो बेफोरबायदि खालामजाबाय आंनि गाज्रि आखलनि थाखायनो दिनै जुदा जानांबाय नै अलंबार सना आंनि खाफालाव जानांगौ बेनो लिरनाय दङमोन आं बुजिनो हाबाय सना दे दिनैनिफ्राय जों मोजां जासिगोन दे आं मा समनिफ्राय गाज्रि जादों नों मिथिगौ मा नोम्फा खर'नि समनिफ्राय गाज्रि जादों नोंलाय जेब्ला नों आंखौ गथ' मोननो रोङा होननानै बिराद नासयदों बुदों आंखौ दुसिदों बै समनिफ्रायनो आंनि गोसोआ बायग्लिदों आरो उनाव जेब्ला नोंखौ डक्टरनाव लांनानै दिन्थिबाय दस्रा नोंनियावसो बेनिखायनो बै समनिफ्रायनो आंनि गोसोआ बायग्लिबाय बै समनिफ्रायनो आं बांसिन गाज्रि जानो हमबाय थगायदों नों सालि सिख्ला समनिफ्रायनो गाज्रि खामोनदां नोंनि आखला गथ'नि खोथायावसो होदों आंखौसो आरो नोङो लाजि फोनांबावदों गथ' मोननो रोङाखै होननानै नङाहाय अलंबार आं नोंखौ मानो लाजि फोनांनो आंनि गोसोनि दुखु दाहाफोरखौसो आं नोंनो खोन्थादों दे जाबायसै अलंबार सना जि जाबाय दिनैनिफ्राय जोङो मोजां न'खर खालामलांनांसिगोन उपायथ' गैला जुदा जाजाहोखाबाय जेब्ला अलंबार सना आं खोथा होयो दिनैनिफ्राय नों जि थिनगोन आं बेखौनो मावथारसिगोन नों जा बुङो आं बेखौनो मानिसिगोन नोंनि फंसेबो आं बारगा जाला नंमारगौ ना र' दै आं मोनसे खामानि थिनजेनि दिनै नोंखौ नों मावो ना मावा नायनि आं र' थिनजेननिसै आं हाबाब मा खामानि थिनजेनसैहाय गिलायलांबाय आं माने बिदि बुंफ्लांखो आंलाय आंथ' जेबोखौनो रोङा बेयावबो दाय जालायगोनसो नामा नै बेखौ नों लोंनांगौ आयौ अलंबार बेलाय माथो बे
औ औ नों जेखौ नुदों बेनो बेखौनो नों लोंनांगौ मानोना नों बुंखादों जेखौ थिनो मावगोन जि बुङो गनायगोन दा आं बुंदों बेखौ लों नङा अलंबार नङा आं बेखौ लोंनो हानाय नङा आं आं गुबुन मावनाय दांनाय खामानिनि खोथासो बुंदों आं बेनि खोथा बुङाखै अलंबार आं हानाय नङा मानो हाया हो मानो हाया हानांगोन नुवाखै नों मालाय बै आंजों अफिसाव मावफाग्रा आलु गेसाव लाहा मालाय हौवा हिन्जाव जमा जिरायजाबनानै जौ लोंलायोनो बेफोर हिन्जावफोरासो हिन्जाव हौवानि खोथा मानिग्रा हौवाखौ अनग्रा बहाथो नोंनि अननाय मानिग्राफ्रा अलंबार मा बुंदों नों बेफोरखौ हौवा अननायफोरा बेफोरजों नङा नहय खोथा मानिनाया बेफोर नङा नहय नंगौ नङा आं जेबो मिथिया हनै नायहर गामिनि बै साहा दुखाननि लाहा हिन्जावानो मालाय हौवानो थांखु नानान होलायो हौवाखौ बेसे सनमान होयो थांखु नानान होनानै अननानै अब्ला नों मानो हाया आंखौ अनोब्ला नों आंजों मानो बियार लोंफानो हाया आरो मालाय आंनि अफिसनि सुखिदारखौ हिन्जावा ओरैबायदि अनो हौवाया जेखौ थिनो बेखौनो मानियो बिरि बनायनानै होयो मालाय हौवानो बिरि सिगारेट खुगायाव सावनानै होलायो नोंलाय बहाथो अलंबार नों जेखि बुङा बुंबाय था मालायनि खोथाखौ लानानै नों आंखौ जेसेबांखि बुङा मानो नारसिमा मानो आं हानाय नङा लोंनो आं हानाय नङा मानो हाया हानांगोन नोंखौ होसोथारनानैबाबो दौगोन आं दिनै जानाय नंलाहाय खारनांसिगोनसो बेसेबां खारगोन नोङो दौथाब खागोन आंखौ नोंनो गाज्रि खालामदों आंखौ बिमा बिफानिफ्राय जुदा खालामदों नोंनो दा नों आंजों गाज्रि जाफानो हाया नोंबो गाज्रि जाफानांगौ आंजों गैला जोमैया मा जाखो हौवाजों जुमाय दौजालायनोसो दिन सफैबाय माथो गावनि संसार गावनि खाफाल गावनि नखर आंनि गाज्रि आखलानो आंनो बानायजोब्बाय थाले दासो खारदों दासो गिनानै बुखि खारदों दासो गावनि गाज्रि आखलखौ हमदां हादों नोङो गवानो लोंखा नांथारगोन आं जेरै गाज्रि जाबाय नोंबो जाफानांगोन